खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिनाय हरनाय जाबाय। दायो आं दंफैयो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्सापुरि सानजारि नोगोर। दिनै बे सिमेन्सापुरि सानजारि नोगोरनि सिङाव थानाय सिमेन्ट दख'रा ब्रह्म धोरोम जिहेतु गाहाय थानसालियाव आङो दसे सम नुजाथिफैदों। बेयाव बिथांमोना दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि गाहाय प्रसारक जगेश्वर ब्रह्म आफानि जिहेतु थांनाय 2020 मायथाइनि सेप्तेम्बर दाननि 28 अक्ट'खालि बिथाङा बे बुहुमनिफ्राय अरायनि थाखाय जोंखौ नागारनानै थाङो। नाथाय बिथांमोना बिथांनिनो जिहेतु जगेश्वर ब्रह्मनिनो जिहेतु 10 दिननि उनाव मोनसे ब्रह्म धोरोम सिबियारिनि नेमखान्थि बायदियै बिथांनि जिउ गोजोननि थाखाय आलो गोजोननि थाखाय जिहेतु बिथाङा सोरगोआव अराय आलो गोजोन थाहैनो हाथों होननानै बिथांमोननि धोरोम सिबियारि बिथांमोना बे हाबाफारिखौ दिनै सिमेन्ट दख'रा ब्रह्म धोरोम आफादा नैबे थानसालियाव लानाय जादों। बिथांमोननिफ्राय जों मिथिना लानि बिथाङा जिहेतु हारिनि गेजेराव सुबुंनि गेजेराव मा बिहोमा होलांदोंमोन आरो बिथांनि जिहेतु जिउ गोजोन एबा बिथांनि आत्मा सान्तिनि थाखाय दिनै बे ब्रह्म धोरोम सिबियारि मन्दिराव मा थांखि एबा मा सावरायनाय बिथांनि जिउ जारिमिननि सायाव जों दिनै भिडिअनि जोंनि प्राइम 24 हेडलाइन्सनि गेजेरजों बिथां जगेश्वर ब्रह्म आफाया दिनै मुलुग मोजांनि थाखाय गोबां समाजारि खामानि मावबोबाय थादों होननानै जों बयबो मिथिनानै मोनो। दिनै बिथाङा जोंनि गेजेरनिफ्राय गोमालांनायाव गोबां मोनसे गिदिर खहा जाथिनि थाखाय मोनसे गिदिर खहा होननानै जों मिथिना मोन्दों आरो बिथांमोननि साफ्रोमबो ब्रह्म धोरोम सिबियारि बिथांमोननिफ्राय जोङो दुखु फोरमायनायखौ मोन्दों जे बिथाङा सासे राफोद धोरोमजों लोगोसे समाजखौ मोजां मोनग्रा आरो समाजखौ मोजां मोननायजों लोगोसे बायदि बिथिङाव बिथाङा बाहागो लानानै बर' हारिखौ एबा मानसि हारिखौ मोजां लामा एबा बे समाजनि आलो गोजोननि थाखाय मोजां हाबा मावबोबाय थादोंमोन होननानै दिनै जों मिथिनानै मोन्दों। दायो बिथांनि जिहेतु हाबाफारि बिथाङा मा मावबोदोंमोन बिनि सायाव जोङो जोंनि भिडिअनि गेजेरजों दिनै बे हाबाफारिफोरखौ एबा बिथांनि मावदिन्थिफोरखौ जोङो दिन्थिफुंलांगोन आरो बिथां गोमानायनि जे जाहोनाव बिथाङा जोंनि गेजेरनिफ्राय जिहेतु बिदाय लानायनि जाहोनाव जोंनि ब्रह्म धोरोम सिबियारि बिथांमोना मा दुखु फोरमायो बिथांनि सायाव दिनै सिमेन्ट दख'रा ब्रह्म धोरोम आफादनि दैदेनगिरि बिथांमोननिफ्राय जों मिथिना लागोन जे बिथांनि जिहेतु जिउ गोजोन एबा आत्मा सान्तिनि थाखाय दिनै 10 दिननि उनाव मा थांखि लादों आरो मा हाबाफारि लादों बिनि सायाव बिथांखौ जों एसे बुंथिना होनो थाखाय गुरै खावलायबाय। दिनैनि बे रुंसारि जगेश्वर ब्रह्म आफानि जा 28 सेप्तेम्बर सानाव बिथाङा रुंसारि जादोंमोन। दा बे सानखौ लानानै जोंनि ब्रह्म धोरोमारिनि नेमखान्थि बायदियै जोंहा 10 दिनजों मोनसे दसाक्रिया गारो। बे हिसाबै दिनै सिमेन्ट आन्चलिक ब्रह्म मन्दिरावबो बिथांनि जिउ आत्मानि थाखाय दिनै दसाक्रिया गारनायनि आरो जयग' होनायनि हाबाफारि लादों। बेवहाय बिथांनि जिउ जारिमिननि सोमोन्दै बुंनायनिबो हाबाफारि लादों आरो बिदिनो माखासे बिथांनि जा मावलांनाय हाबाफारिफोर बैफोरखौनो रायजोफोरनि सिगाङाव फोरमायथिनो थाखाय जोंहा जोंनिनो जिल्लानि गाहाय प्रसारक बाबामोन दं। बिथांमोना बे हाबाफारिखौ बुंथिनानै होलांगोन आरो बेजों लोगोसे जोंनि जा दिनैनि नैबे दसाक्रिया बे दसाक्रियायावनो जोंनि गामि ओनसोलनिफ्राय बहुद आइ बाबामोना नुजाथिफैनानै हेफाजाब होफैदों आरो लोगोसे जोंनि नैबे सिमेन्ट आन्चलिकनि जोंहा लाइमोन आफाद दं। बाबामोनाबो जोंखौ हेफाजाब होफैदों। बेवहायनो जोङो हाबाफारि हिसाबै जोङो दहायनो बुंखालांनाय रुंसारि जगेश्वर ब्रह्म आफानि सोमोन्दै सावरायनायखौ जोङो लाखादों आरो बेखिनिनिफ्राय जोङो बायदि माखासे हाबाफारि लाफादों आरो गिबियावनो प्राइम 24 हेडलाइन्सखौ आङो बरायग्रोबाय। बुखावै लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट आन्चलिकनि नैबे ब्रह्म मन्दिराव दिनै दाब जोंनि आन्चलिकनिफ्राय नुजाथिफैनाय गासैबो रायजो राजाया दिनै रुंसारि जगेश्वर बाबाया थांनाय 28/9/2020 रुंसारि जालांबाय। माखासे जोंनि बर'नि आसार खान्थिनि गेजेरजों जेरै 10 दिनाव जों दसा गारो बे हिसाबैनो दिनै बाबानि मुङाव जों गासैबो
ब्रह्म भक्त आइ बाबामोना दिनै नैबे सिमेन्ट आन्चलिक ब्रह्म मन्दिराव ज' जानानै बाबानि जिहेतु जैग्य दसानि मुङै जैग्य बे हाबाफारिखौ जागायबाय दं आरो लोगोसेयैनो जोंनि बे ओनसोलनि माखासे बिबानगिरि बाबामोना लोगोसे आचार्य लखिमपुर आनडिभाइडेड लखिमपुर जिल्लानि आचार्य बाबामोना माखासे हाबाफारि लानानै बिथांमोना बिबुंथि लाखिगासिनो दं। जोंहा गोबाङैनो खहा जाबाय बाबानि रुंसारि जानायाव हयथ' जोङो बाबाखौ जों फिन खनसेबाव इयुनाव जों बाबा जगेश्वर बाबाखौ जों मोनफिनगोनखौ आसा खालामो। लोगोसे आरो बाबा बायदिनो जोंनि गेजेराव सोरबा उजिनानै दं बेखौ इसोरा जोंनि थाखाय आचार्य बाबा बायदिनो आरो सोरखौबा थिनहरनानै दोनदों होननानै जोनोम होनानै दोनदों होननानै जों आसा फारियो। निस्सय बाबानि खहा जालांनाय जायगाखौ आरो जों बाबा मोनफिनगोन होननानै आसा खालामो। थारैनो गोबां खहा जादों जों आरो जों संसारनि नेम बायदियैनो बाबानि हाबाफारिखौ दिनैनि दिनाव बे दसा क्रियाजों जों मावलांगासिनो दं आरो दा मावनाय हाबाफारिया सोलिबाय दं आरो दिनै सानसेनि हाबाफारि लानानै बेखौ जों मावबाय दं आरो गोजोननाय थाबाय। आरो बे गेदेमानि सायाव एसे मा बुंनो सानो जिहेथु ब्रह्म धोरोमनि सासे गोख्रों समाजखौ सिबिबाय थानाय बिथांनि सायाव? गिबियावनो प्राइम 24 हेडलाइन खौरां बिजोंनिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर हरबाय। दिनैनि बे 7 अक्ट'बर 2020 बे समाव जोंनि बे गुरुदेब जगेश्वर ब्रह्म बाबानि रुंसारि जानायनि 10 दिन थांनायनि उनाव जोङो दसा क्रिया गारनायनि हाबाफारियाव जोङो जोबोद दुखुयै जोङो बिथांनि दसा क्रियाखौ जोङो फालिनानै जोङो हगार हरनांगौ जादों। जों मिन्थिगौ सुबुं माहारिया गासिबो थैसुला, जों बयबो सानसे थैखानांगौ। अब्लाबो जोङो उन सिगां जायो। गुरु हिसाबै जोंनि जगेश्वर बाबायाबो बे समाव एसे सिगाङै रुंसारि जालांबाय। बिनि थाखाय जों गोबां दाहा थाबाय। सानदोंमोन जोङो आरोबाव फिन लोगो मोनदोंमोन जोङो थांनाय जानुवारि दानाव जोंनि दुलाराय ब्रह्म धर्म आफादनि जेब्ला गगामुगाव बोसोरसालिया जुथुमा जादोंमोन, जों जोबोर लोगो लोब्बा थाफानानै खामानि मावदोंमोन बे बाबाजों। जोबोर खम समनि गेजेरावनो बे बाबाया जोंखौ नागारनानै सोरगोआव थाहैबाय आलो गोजोनै। हयथ' जोङो बिथांनि सानस्रि आत्माया जोंजोंनो लोगोसे दंफायो। बिथाङा सोरगोआरि जादोंबाबो जोंनि गेजेराव बिथांनि सानस्रि आत्माया जेब्लाबो थाबाय थागोन जोंनि गोसो गोरबोआव। जों बेनि थाखाय जगेश्वर बाबानिसिम रोजा रोजा खुलुमनाय थाहरबाय आरो ब्रह्म गुरुनिसिमबो जोंनि खुलुमनाय थाहरबाय। आरो जोङो दिनैहाय दसा क्रियायाव जयग' आवथि होनाय नैबे अखन्द जयग'नि गेजेरजों जोङो बाबानि सायाव सावरायनो थाखाय गोबां जोंनिनो भक्त बाबामोना बाहागो लादों। आरो बेखिनियाव जोङो एसे मिन्थिनो मोननाय बायदियै जोङो डिसेम्बर दानाव बे बाबानि श्राद्धखौ जोङो लानाय जागोन। आरो बे श्राद्ध क्रियाखौबो जोङो मोजाङैनो बयबो दुलाराय आसामनिनो गासै भक्त बाबा गासैबो जोङो बाहागो लानानै बिथां बाबानि जिउमाखौ सोरगोआव गोजोनै जायगा मोननायनि थाखाय जोङो बयबो बाहागो लागोन। बेखौनो आं बयनिबो सेराव मिजिं आरो आसा खालामो। आरो बेखिनिखौनो बुंनानै आं फोजोबनाय जाबाय। गोजोननाय थाबाय। बे बाबानि सायाव सिमेन्ट दख'रा ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि आफादगिरि बिथांमोनाबो बे दिनैनि हाबाफारियाव दंफायो। जे बिथांमोना बे बाबानि सायाव गिबियावनो प्राइम 24 हेडलाइन खौरां बिजोङा जोंनि बे हाबाफारि लानायखौ दिन्थिफुंफैनो थाखाय बेसिम फैनो हानायखौ आं गोसो गोरबोजों साबायखर बावग्रोनाय थाबाय। आङो गिबियावनो बुंनो सानोदि जोंहा गागि आफादजों लाइमोन आफादाबो सरजाबनानै सोब खामानिखौनो मावगासिनो। बेनिखायनो दिनै जोंबो लाइमोन आफादा बे हाबाफारिखौ गागि आफादजों सरजाबनानै मावनाय जादों। बेयाव जोंहा दिनै
आफा जोंनिनो गुरु गुरुनि दसाक्रिया होनायाव जोंहा गोबां दाब दाब जोंनि आन्सलिकनि गामिनिफ्राय नुजाथिफैनो हादों। लोगोसे आङो बाबानि सायाव बेखौल' बुंनो सानोदि बाबानि जों मावलांनायखौ जोंल' मिन्थिया, गोबां सुबुङानो मिन्थिगौ। बाबाया ब्रह्म धोरोमनिखौल' खालि ब्रह्म धोरोम बिजोंनिल' खामानि हाबा मावलाङाखै। बाबाया गोबां बिथिङाव एबसुआनो जा गोबां आफादनि बर'नि आफाद दं बेसोरजों सरजाबफानानै गोबां खामानि मावलांदों। बेखौ गासिबो सुबुङानो फ्राय मिथिजोबगौ। बेनिखायनो बाबानि मावलांनायखौ जोङो बावलांनो हानाय नङा आरो बावनायबो नङा। लोगोसे बाबानि जों जिउ आत्माखौ अराय गोसो गोरबोजों थैजासिम सिबिबाय थागोन, फालिबाय थागोन। लोगोसे बेखौनो आं दिनै बेजोंनो फोरमायनानै फोजोबथ'नाय जाबाय। गोजोननाय थाबाय। दायो बिथांनि जिथु जिउ जारिमिननि सायाव एसेब्लाबो जों मिथिना मोनबाय दे थारैनो बिथाङा जेसे समाज एबा मुलुगखौ गोजोन आलो गोजोन लाखिनो थाखाय गोबां हारियारि माहारियारि आफादफोरजोंबो लोगो जानानै मोजां मोजां हाबा मावबोदों। बिथांमोननि खुगानिफ्राय जों मिथिनानै मोनबाय जे बेनि गेजेराव मोनसे दुखुनांथाव बाथ्राया जाहैबाय दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जिहेथु मानिजाथाव जगेश्वर ब्रह्म बाबाया दिनै बे बुहुमनिफ्राय बिथांमोनखौ गारलांनायाव बिथांमोननि साफ्रोमबो भक्तफोरनि सायाव दुखुखौ जों नुनानै मोनदों। थारैनो आसा खालामो बिथांमोननि साननाय आरो सानस्रि बिथांमोननि नेमखान्थिखौ लानानै बिथांमोना अराय सम सोलिलांगोन आरो सोलिलांनो नाजागोन होननानै बिथांमोननि खुगानिफ्राय जों मिथिनानै मोनबाय। आरो बेखिनियावनो बिथांमोननि जिहेथु दिनैनि हाबाफारिनि सोमोन्दै जोङो जोंनि प्राइम 24 हेडलाइन्सनि बिजोंनि गेजेरजों दसे सम दिन्थिफुंबाय। बयनिसिमबो गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरनानै आंनि बुंनायखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।